हेलौ लोगोफोर जों दा मोसायै जों आबौ जों गामिनिनो आफादगिरि बिथाङा सासे जों गामिनि गाहाय जों बिथांनि न'खराव जोङो मोसानो होनना फैबाय जोङो बैसागो बोथोर बयबो रंजायो नङा होनबा बेनि सोमोन्दै जों नै जोंनि गामिनिनो आफादगिरि आबौनियाव आं आबौ सोमोन्दो जायो आबौखौनो बुंबाय बेनियाव जोङो फंनैसो बैसागो बोथोरनि बागै आं सोंनानै लागोन बे आबौआ बैसागो बोथोरनि बागै गोबां बाथ्राखौ मिथिखायो बेनिखायनो आं सोंनो होननानै सानो लोगोफोर जोङो जेरै रंजाबाय बाजाबाय बैसागो बोथोराव बिदिनो आबौआ मा फोरमायो रायजोफोरनो एसे सोंना लानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आबौ जोंथ' दा नै बैसागो बोथोरनि नामाव नोंसानाव मोसानो होननानै फैबाय लोगोफोरखौ लानानै गासैखौबो नोंथाङा बे मोसानो फैनायाव गामिनि रायजो राजाफोरा मोसानो फैनायाव बेसेबां गोजोननाय दङ एसे फोरमायदो गोबां गोजोननाय दङ तारमाने देग्लाय जों तारमाने बेफोरबायदि लादो तारमाने रायजोआवबो जों मिटिं लिंनानै जों जिहेतुके जों लादो न'खरनिफ्राय गासैबो तारमाने ओंखारजोबनांगौ जाहाथे जोंनि जा मोसानायाव जेसेबांखिना दङ तारमाने जाहाथे जोंहा तारमाने देल मोनसे नङा जों गासैबो जों खौसे तारमाने दा बेबस्था बे बाथौनि बेन्दों जों गासैबो जों लानानै मोनसेयावनो जों देग्लाय जों लादो गतिके देग्लाय लानायावनो देग्लाय दा এইখিনিखौ जों तारमाने दा मोसाबाय दाबो जोंहा दिनै देग्लाय तारमाने दथियाव गेलेबाय दथियाव जों दा मोजां नुहुरदों गासिबो जों रंजा बाजा गासैबो रायजो राजाया जों हेफाजाब होदों बेनि थाखाय जोङो मोजां मोनदों आरो जों रायजोखौ जों मोजां मोनदों तारमाने जोंहा खौसेयाव दङ तारमाने देग्लायनि बैसागोआव जोंहा रायजो राजा गासै सेंग्रा सिख्ला लाइमोन खुदियानिफ्राय गासैबो जोंहा गासिबो खौसेयाव दङ जों गासिबो जों मोजाङै दङ गासिबो जों खौसेयैनो मोसाबाय हादों दाबो जोबाखै दसे उनाव जोंहा जोबसिगोन गामिखिना जेब्ला जोबगोन होमबाना जोंहा दिनै जागोन जय आफा बोराइ बाथौ आबौआ बे खिनाखौ फोरमायना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दा जोंना रायजोफोरा मोसानो थाखाय रेडि लोगोफोर जोंना मोसानाया जोबथ'बाय लोगोफोर जों दा बेनिफ्राय ओंखारलांनोसै भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय